हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय मोनसे गोनां बुस्थु सफैनानै दं लोगोफोर दा बिनि आनबक्सिं खालामनांगौ बेखौ बिहरनायनि मेन खारना जाहैदों माने आं मट'ब्लग बानायनायनि थाखाय माने आङो बे आंनि मबाइलजोंनो अनेक टेस्ट नायदों आरोखि ना मोजां जाया ओमफ्राय आं सिन्था खालामबाय आरोखि ना मोजां भिडिअखौनो लाबोनो हानाय नङा ओमफ्राय आंनावथ' गंसे लेपटप दंमोन नालाय बोसोरथामसो जाबाय आसुसनिमोन दा बेखौ सानबाय आङो बेखौनो फाननानै बे जा दाम मोनो बेनि दामजोंनो गंसे एक्सन केमेरा बायनानै लानोसां नंबाय आरोखि ना आङो ग'प्र'फ्राथ' नोङो 40,000 50,000 गाहाम लायो एथ' दामनिखौथ' बायनो हाया बे लेपटपखौ फाननानै जा एसे दाम मोनो बेजोंनो 10,000नि आन्दाराव गंसे एक्सन केमेरा मोजां बायनानै लानोसां नंनानै आङो लेपटपखौ फानबाय आरोखि ना आं एक्सन केमेराखौ दाख्लैनो बिहरदों आरोखि ओमफ्राय दिनै सफैबाय दा बेखौ आनबक्सिं खालामसै लोगोफोर आनबक्सिंखौ आङो दहाय बुस्थुआ सफैबानो खालामनाय जादों माने एथ' बुरजा फैसा गारनानै बिहरनायनि खोथा ना गिनाय फैयो माने लगे लगे सफैनाय लोगो लोगो माने नायनो लुगैयो आरोखि ना बुस्थुआ अरिजिनेल सफैदों ना डुप्लिकेट सफैदों दा बिदिनि थाखायनो आङो दहाय सानावनो सफैनाय लोगो लोगो आनबक्सिंखौ खालामखादों लोगोफोर दा नैबे भिडिअखौसो आङो दा मोनायाव खालामनाय जादों आरोखि ना ठीक আছে लोगोफोर खुलिनोसै मा दं नायनोसै खुलिनानै ज'आवनो केमेरायाथ' मोखाङावनोखा नै बेखौ साइडआव दोनथ'ग्रोसै मा बुस्थु मोन्दों नायग्रोसै नैबे साइडथिं बिथिंजाय नैबे जाहैबाय केमेराखौ लगायग्रा ओमफ्राय केमेराखौ बेहाय लगायनानै हेलमेटाव लगायनांगौ जाहैबाय नैबेहाय बे नङाबा हेलमेटाव लगायजाया ग'प्र'फोरनि बायदि माबा गैया आरोखि ना लगायग्रा गैया बेखौ होनानैसो लगायनांगौ हेलमेटाव बे मोनसे जाबाय बेबो बिदिनो माबा हेलमेटाव लगायग्रा जोब आरोखि ना बेबो ओमफ्राय नैबेहा जाहैबाय बाइक नङाबा साइकेलफ्राव जिखुनु हेन्देलाव लगायग्रा नैबे माबा जाहैबाय वाटारप्रुफ स्क्रिन टाच बेसोरनो जोब जाहैबाय ओमफ्राय ओरै गोजौआव मा मोन्दों नायनोसै नैबे गोजौआव बे गोजौआव आदसा चार्जारा टाइप C नङा नै फुराना मडेलसो गोदोनि फुराना मडेल बद्राद्रा चार्जार जाहैबाय ओमफ्राय नैबेहा जाहैबाय जेनेबा लेन्सखौ खोबग्रा नों केमेराखौ बाहायालासिनो दोनोबा लेन्स मैला जायो नैखौ खोबनानै दोननो हाबाय आरोखि बेहा जाहैबाय लेन्स फुगारग्रा ओमफ्राय सिङाव मा दंबावो लेखा नैबे स्टिकार जाहैबाय स्टिकारखौथ' मानो नांगौ लेखाखौथ' रावबो फरायखाया जाहैबाय बिसोरखौ गासिखौबो साइडआव दोनहरजोबसै मेन केमेराखौ नायनोसै साइडआव थांदो नोंसोरो दानिया फैदो मेन केमेराया खेवग्रोनोसै नैबेखौ ओरै बोनानै ओरै खेवनांगौ जाहैदों बेनो केमेराया लोगोफोर माने बेहायबो कभार दंमोन आरोखि ना बोखारजोब्बाय आं दहाय आं बरननानै नायनायाव बेखौ चार्ज होखांखाबाय आरोखि ना दा बेनो लोगोफोर SJ6 Legend दस्राखौबो नायदोंमोन आरोखि मोनसे केसननिखौ नायदोंमोन आङो ओमफ्राय केसनना माने गाज्रि नङा नंनाया ओमफ्राय माखासे बुस्थुआव आं खम मोनदों आरोखि ना माने केसनना वाइड एंगोला खम ओमफ्राय पिक्चार क्वालिटियाबो एसे नैबे साबसिन आरोखि ना केसननिफ्राय खिन्थु केसनना माने डाबल डिसप्लेमोन आरोखि ना अन खालामनायसै लोगोफोर बे केमेरा जाबाय ओमफ्राय ओरै बोयोबा बे भिडिअ जाबाय आरोखि ओमफ्राय भिडिअआ दा नै 1080 60 FPS आव दङ ओमफ्राय दा ओरैजाय नै बिथिंनाबो सिगांनि डिसप्लेआव खालि बेहाय मा देखायो जेनेबा बेखौल' देखायगोन आरोखि ना मायाव दं भिडिअ मडआव दंबा बिदि भिडिअ मड देखायबाय ओमफ्राय बेसेबां FPS आव दङ बेखौ देखायगोन आरोखि दा बे दङ नालाय
1080 60 fps नालाय बे 1080 60 fps देखायबाय ओमफ्राय टाइमिं देखायगोन बेसेबां नोंनि रेकर्ड खालामनाया बेसे गोबाव जाखो ओमफ्राय नोंनि बेटारि लाइफ देखायगोन ओमफ्राय नैबे जाहैबाय नोंनि मेम'रि कार्डखौ देखायगोन जेनेबा बेसेबां जिबि बे 128 जिबि नालाय ओमफ्राय दा बेहाय आं माखासे रेकर्ड खालामनानै टेस्ट नायदों आरोखि ना ओमफ्राय दा बेहाय 115.5 जिबि दंबावो आरोखि ना बेखौल' देखायो बिथिंजाय ओमफ्राय नों जुदि नैबे जेनेबा साप'ज साननानै लादो बे सेटिंस ना बे सेटिंसआव सेरोबा ओमफ्राय ओरैजाय नै बेबायदि सेटिंस देखायगोन आरोखि ना बेबायदि देखायो ओमफ्राय साप'ज बेखौ दाननानै जेनेबा रेकर्ड खालामबा नैबे गोजौखौ सेरनांगौ जाहैबाय रेकर्ड खालामबायलायनो रेकर्ड जाबायना ओमफ्राय ओरै बेहाय होमबा मा देखायगोन नै बिदि रेकर्ड जानाय देखायगोन आरोखि ना हेलमेटाव होयोबा रेकर्ड जादोंना जायाखै बेफोरखौ नों बेहाय नायबानो आइडिया मोनगोन आरोखि ना लुकिं ग्लासाव नायबानो दा अफ खालामनोबाबो बेखौ सेरफिनबानो जायो ओमफ्राय नैबेया जाहैबाय अन अफ ओमफ्राय नैबेया जाहैबाय सेटिंस दा आङो एसे सेटिंसखौ देखायनो नाजानाय लोगोफोरनो नैबे थांनानै देखायग्रोसां बेखौ नायदो लोगोफ्रा मा मा मड दङ बेनो मडफ्रा ओमफ्राय बोखोबावबा मोनबावगोन बिसोरनो जाहैबाय मडआ ओमफ्राय नों मड हिसाबै सेटिंसखौ खालामनो हायो आरोखि ना बे भिडिअ नालाय भिडिअआव सेरोबा बे भिडिअनि सेटिंसआव फैगोन आरोखि ना बे भिडिअआव जाबाय ओमफ्राय बेनि सेटिंस खालामबा बे थांदो नैबे सेटिंसआव ओमफ्राय फार्स्टआवनो जाहैबाय नों बेखौ बासिनो हाबाय आरोखि ना बेनो गासिबो 4Kआवबो खेबनो हागोन 2Kआवबो खेबनो हागोन 1080 खेबनो हागोन ओमफ्राय 1080आव मेरला दं आरोखि ना नै एभेलेबेल दं ओमफ्राय 720बो दङ ओमफ्राय नैबेथ' लास्ट ना मा बुस्थुथाय आंथ' बेखौ मिथिला बेनो जाहैबाय सेटिंसफ्रा अनेक दं आरोखि ना एभेलेबेल सेटिंस दं दा बेफोरखौ आंबो मोजाङै नायजोबाखै नायबासो मिन्थिजोबगोन ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन सेटिंस ओमफ्राय जेनेबा बिदिनो लेंगुवेज थाबाय डेट थाबाय ओमफ्राय नैबे जेनेबा नों मेम'रिखौ फरमेट खालामबा मेम'रि फरमेट खालामनो हाबाय ओमफ्राय नैबे गेम्बल कन्ट्रलबो दं जुदि नों गेम्बल दंबा बेखौ अन खालामदो ओमफ्राय गेम्बलजों बाहायदो ओमफ्राय टिभि मड दं फास्ट रेकर्ड कुइक केपचार फ्रन्ट डिसप्ले नै फ्रन्ट डिसप्लेया जाहैबाय जेनेबा नों नोंनि बे सिगांनि बे डिसप्लेखौ अफबो खालामनो हाबाय आरोखि ना बेखौ जुदि नोङो जेनेबा अफ खालामबा बे अफ जाबाय गैला नै बेटारि सेभ जानायनि थाखाय आरोखि ना बेटारि सेभ खालामनोबा सेरनायाव साउन्ड जानाय जायखौ अफ अन खालामनो हाबाय ओमफ्राय बेबायदिनो लाइटआबो सेट खालामनो हाबाय आं दा लाइटखौ अफ खालामजोबदों अफआव दोनदों बेखौ जुदि नोङो गासिबो लाइटखौ 6आव जेनेबा साप'ज 6आव होबाय बे अन जाजोबगोन दे लाइटआ नै बे अन जाबाय आरो रेकर्ड खालामबा आरो रेकर्ड खालामनायनि अन जाबावगोन नै गासिबो अन जाजोबगोन बेयो बेखौथ' बे एथ'बां लाइटखौ मानो नांगौ बेटारि लस जायो ओंखायनो आं बेखौ अफ खालामदों आरोखि ना ओमफ्राय बेनो अनेक दङ ओमफ्राय नैबे जाहैबाय आं मेनखौल' जेनेबा आं मोनथिनायखौल' खोन्थागोन दे लोगोफोर सेटिंसखौ रटेट जाहैबाय नैबे बेखौ जुदि अन खालामोबा नोंना केमेराया बेलथायबाय आरोखि ना ओरै जाबाय नै उल्था जाबाय दा बेखौ रटेटखौ अफ खालामोबा बेलथायफिनबाय बिदि बेलथायनानैबो खेबनो हागोन आरोखि ना ओमफ्राय नैबेथ' वाटारमार्क जाहैबाय नों बेफोरखौथ' नोंनि सायाव जाहैबाय ओमफ्राय ल' लाइट मडबो दङ ल' लाइट मडखौ अन खालामना होयोबा मोनायाव एसे खामानि होगोन जाहैबाय दा बेनो लोगोफोर आंबो बारा मोजाङै मिथिजोबाखै सेटिंसफोरखौ मोजाङै नायजोबाखै मोनसे बुस्थु बिहरदों आङो माने बेनाथ' बै माबा सोग्राया माइक सोग्राया टाइप C नङाना गोदोनि फुराना मडेलसो दा बेनि थाखायनो मोनसे एक्सट्रा बुस्थु बिहरनांदों आरोखि ना जिखुनु लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आंनि भिडिअफोरखौ नायबाय थानो थाखाय दा बै बुस्थुआ सफैबानो आङो बे एक्सन केमेराजों मट'ब्लगखौ लाबोनोसै लोगोफोर जिखुनु बे बुस्थुआ सफैबानो देखायनोसै आं नोंसिनो होमबा आं दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबसै लोगोफोर जय बर' हारिनि